खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा CRPF निफ्राय साख्रि ओंखारना फैदों गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 9000 निबो जोंहा बांसिन दङ दा बेनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां बेबो जाहैबाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मेट्रिक पास जानाय जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिनि बागै पुरा डिटेल्स खोन्थाहरनो सानदों जेनेबा बैसोआ बेसेबां जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय दा बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन दा बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबनो नागिरदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा लोगोफोर नोंथांमोना नुदों जानांगौ नै जोंहा बे CRPF निफ्राय अफिसियेलि जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ थांनाय एप्रिलनि 8 तारिखआव ओंखारना फैदों साननै जाबाय बे नटिफिकेसन ओंखारना फैनाया दा बेनिफ्राय जोंहा साख्रिनि एप्लाइ खालामना फैगौ जोंहा एप्रिलनि 20 तारिखनिफ्रायसो जागोन दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आगामि एडभार्टाइजमेन्टखौ होखाबाय आरो नाथायबा जोंहा एप्लाइ खालामनाया माब्लानिफ्राय जागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइनो खालामनो हागोन फैगौ एप्रिलनि 20 तारिखनिफ्राय दा बेनिफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय अनलाइन एप्लाइ खालामनाया मेनि 19 तारिखसिम थागोन जाहैबाय दा बेनिखायनो नोंथांमोना डेटफोरखौ एसे गोसोआव लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों जोंहा अनलाइननो जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना जेबो फिस होनालासिनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जेबो एप्लिकेसन फिस लायाखै जों ST फोरा माने ST फोरनि थाखाय एगजामसन होदों आरो जों माने ST फोरा पेमेन्ट खालामालासिनो जोङो माने एप्लिकेसन फिस गैयालासिनो जोङो एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय साख्रिनि नामखौ आं खोन्थाहरनो बावबायसो जोंहा कनस्टेबल नाथायबा बेहाय जोंहा टेकनिकेल ट्रेड्समेन बायदि जोंहा भेकेन्सि दङ बिनि सिङावनो आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा गिबियावनो नोंथांमोना सेलारिखौ मिथिना लाग्रोदो सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोननो 21,700 निफ्राय जागायजेननानै 69,100 सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैबाय दा बे जाहैबाय बेसिक सेलारि दा बेहाय नोंथांमोननिसिम एलाउन्स बायदिसिना होगोन दा बेनिखायनो सेलारिया नोंथांमोना स्टार्टिं सेलारियानो माने 40,000 नि खाथियाव जाहैगोन आरो दा जिखायानो जाया मानो नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ जायफोर नोंथांमोना सेन्ट्रेल सरकारनि साख्रिफोरनि बागै मिथियो जायफोर नोंथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामखांनाय जोंहा माने सेन्ट्रेल सरकारनि साख्रिफोरनि जोंहा सेलारिया माने बुरजासिन जायो आरो नैबे स्टेटनिफ्राय दा बेनिफ्राय भेकेन्सिखौ नोंथांमोना नायदेनै हौवासाफोरनि थाखाय भेकेन्सिया 9,096 ता दङ बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय 79 ल' जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ दा बेनिखायनो हौवासाफोरनि थाखायनो बांसिन जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया 9,175 ता जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दङ नैबे टेकनिकेल आरो ट्रेड्समेननि थाखाय दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदिनै बबे माबायाव स्टेटआव बेसेबां साख्रिनि भेकेन्सि होनाय दङ बेखौ जोंहा बेहाय लिरना होजोबदों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैजोबानो जाबाय दा बेनिफ्राय साख्रिनि नामफोरखौबो बेहाय बुंदों नोंथांमोननिसिम बेखौथ' बुंदों जेनेबा मेट्रिक पास जानाय जानांगोन नोंथांमोननि फरायनाया नाथायबा बबेबा भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया माखासे ट्रेड्सनि गोनांथि दं आरो दा बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन गिबियाव नोंथांमोना टटेल बेसेबां साख्रिनि भेकेन्सि दं बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय जोंहा नैबे पायनियर विंनि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों 20 भेकेन्सि दङ दा बेखौबो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम क्वालिफिकेसननि बागै खोन्थाहरनायनि सिगाङावनो बैसोनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनोसै 21 बोसोरनिफ्राय 27 बोसोरनिसिमा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा आपार एजनि जोंहा रिलेक्सेसन होनाय थायो जों ST फोरनि थाखाय 5 इयार्सनि दा बेनिखायनो जोङो 32 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन ST फोरा 21 निफ्राय जागायजेननानै 32 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन ST केटेगरियाव गोलैनायफोरा दा बेनिफ्राय नोंथांमोना नुदों जानो हागौ नै जोंहा गोबां कनस्टेबलनि सिङावनो गोबां जोंहा भेकेन्सि होनाय दङ जेरै जायफोर माने ट्रेड सार्टिफिकेटनि गोनांथि दङ जायफोर माने ITI सार्टिफिकेट बायदि सार्टिफिकेटनि गोनांथि दङ दा बेखौ जोंहा लिरनानै होदों दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेहाय गाहायाव थांनानै खोन्थाहरनोसै माखासे डकुमेन्टस बायदिसिना बेहाय खोथा बुंदों जेरै ST सार्टिफिकेट बायदिसिनानि दा बेफोरखौ नोंथांमोना गावबागावनो फरायनानै नायफैबानो जाबाय जेरै नोंथांमोननिसिम जोंहा ड्राइभार भेकेन्सिबो दङ नैबे माबायाव कनस्टेबलावनो साख्रिनि नामाथ' जेनेरेलि जेनेबा कनस्टेबल बे कनस्टेबलनि सिङावनो जोंहा ड्राइभारनि भेकेन्सि दङ जेरै नोंथांमोननि फरायनाया बिनि थाखाय मिनिमाम मेट्रिक पास जानाय जानांगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोननिसिम बेहाय माने टेकनिकेल सार्टिफिकेट बिदों टेकनिकेल क्वालिफिकेसन माने नोंनि बे माबाखौ ड्राइभिं लाइसेन्सखौ बिदों आरो हेभि ट्रान्सपर्ट भेहिकल ड्राइभिं लाइसेन्स नोंनियाव थानांगोननो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पासजों लोगोसेनो दा बिनिफ्राय मेकानिक मटर भेहिकलनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया बेहाय मेट्रिक पास बिदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नायदिनै नैबेथिं जोंहा टेकनिकेल सार्टिफिकेट बिदों जेरै ITI नोंनियाव थानाय जानांगोननो बोसोरनैनि मेकानिकआव नोंनिया माने माबा थानांगोन आरो ITI थानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय
दा एप्रेन्टिसशिप थानायाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 3 इयार्सनि एप्रेन्टिसशिप नोंनियाव बे मेकानिक मटर भेहिकलनि जुदि सार्टिफिकेट दङबा एप्रेन्टिसशिपनि अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय बाखिखिनि नैबे आदार्स ट्रेड्समेनफोरनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मिनिमाम मेट्रिक पासल' जानाय जानांगौ बेजों लोगोसेनो माने बाखिखिनि माने प्रफिसियेन्सिया नोंनियाव थानाय जानांगोन जाहैबाय कारपेन्टार बायदिसिना जोंहा भेकेन्सि दं दा बेहाय नोंनिया गासिबो माने प्रफिसियेन्सिया थानाय जानांगोन जाहैबाय सार्टिफिकेट नोंनियाव थानाय जानांगोन दा बेनिखायनो नोंनियाव जुदि प्रफिसियेन्सि एबा सार्टिफिकेटआ दङबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आं नोंथांमोननिसिम अनलाइन एप्लाइ लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन जेब्ला एप्रिलनि 20 तारिख फैयो अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय एप्लिकेसन फिसआ जेनेरेल बेलेग केन्डिडेटफोरनि थाखाय 100 रुपिस लादों नाथायबा जों एसटि फोरनि थाखाय एगजेम्पसन जोंहा होनाय दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना नायदिनै बहा जागोननो फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट सेट टेस्ट डिबि डिएमइ बायदिया बहा जागोन जोंहा बे सेन्टारखौबो दोनै आसामनिया जोंहा बबे जायगायाव जागोन बेखौ होनानै दोनदों नोंथांमोना बेखौ फरायनानै नायफैबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नायदिनै कनस्टेबल एग्जामनि थाखाय जोंहा मा जागोननो फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट लानाय जागोन गिबियावनो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोननो बिनि उनाव रेडिअ फ्रिकुवेन्सि आइडेन्टिफिकेसन डिभाइस माबा माबि बायदि टेस्ट जागोन बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबायनो बिनि गासैबो डिटेल्सखौ होना दोनखादों आरो जेनेबा माबायदि जागोन नोंथांमोना नायदिनै बेसेबां नोंथांमोना खारनांगोन बेखौ जोंहा लिरनानै होदों नै हौवासाफ्रा खारनांगोन फिजिकेल टेस्टआव दा बेफोरखौ नोंथांमोना फरायनानै नायफैजोबबानो जाबाय दा बिनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव मा नायनाय जागोन जेरै नोंनि गोजौआ बेसेबां जानांगोन हिन्जावसाफोरना हौवासाफोरना बेखौ जोंहा गासिबो होनानै दोनजोबदों सेसआ बेसेबां जानांगोन बेखौबो जोंहा होनानै दोनदों बेखौ नोंथांमोना नायफैजोबबानो जाबाय दा बेनिफ्राय जोंहा कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जाम जागोन जाहैबाय CBT एग्जाम जागोन जोंहा 100 कुइसन जोंहा एग्जामाव फैगोननो 100 जोंहा मार्क्स थागोन जाहैबाय दा बबे साबजेक्टनि जोंहा कुइसना फैगोननो माबानि रिजनिं फैगोन जाहैबाय जनरेल नलेज बिनिफ्राय एलिमेन्टारि मेथामेटिक्स बिनिफ्राय इंलिश मोनफ्रोमबो माबानि साबजेक्टआव जोंहा 25 टा कुइसन थागोन 25 टा जोंहा मार्क्स थागोन गासै 100 टा कुइसनखौ नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो थाखाय 2 घन्टा नोंथांमोना समखौ मोनगोन जाहैबाय नेगेटिभ मार्किंआ जोंहा 0.25 दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोसो गुदुङै एप्लाइ खालामनो सानदों आरो जायफोर नोंथांमोननियाव क्वालिफिकेसना दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा गिबियावनो नोंथांमोना नैबे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय बिनि उनावसो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामबानो जाबाय जेनेबा डाउनलड खालामनानै नायग्रोदो आरो एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै फरायनानै बिनि उनाव नोंथांमोना साख्रिनि थाखाय फैगौ एप्रिलनि 20 तारिखनिफ्राय एप्लाइखौ खालामबानो जाबाय गासैबो लिंकफोरखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनखाजोब्बाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो लोगोफोरनो शेयार खालामना होदो जाहाथे नोंथांमोननि लोगोफोरनियाव सोरनियावबा जुदि क्वालिफिकेसन दङबा बिथांमोना जाहाथे एप्लाइखौ लानो हायो एप्लाइखौ माने खालामनानै बिथांमोना आरो साख्रिनि थाखाय मोजाङै फरायनानै बिथांमोना एग्जामखौ होयो बिनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे माने थाबनो मिथिना मोनो नैबे एडभार्टाइजमेन्ट फैनायनि बागै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों